हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय रायजो राजाफोर जाय सिख्लाया आंखौ बुंहरदोंमोन माने बिनानावा जे आदा आंखौ मदद खालाम आंखौ ओरैबायदि जादों गासिबो डिटेल्सखौ खोन्थाजोबदोंमोन ना बे मानसिया दायो हाबा जासिगोन हाबा दिनैबा माने दिनै जुदि बे सेंग्राया जुदि बे सिख्लाखौ लाङाब्ला अब्ला दिनैनि दिनावहाय बे माने फासि नांना थैगोन आरोना माने आंनाव मेसेज होदों आदा जुदि आंखौ बे मानसिया लाङाब्ला आं फासि नांना थैगोन ओमफ्राय आं बुंदों बेबायदि नङा हामा बेबायदि खालामनाङा ओमफ्राय आरो बिनि गेजेराव सेंग्राया दायो हाबा जानो राजि जाबाय जाहैदों ओमफ्राय बिनि गेजेराव दा बिथांमोना गुवाहाटियाव दङ ओमफ्राय बे काहानिया दे दहाय जों खोन्थादोंमोन ना जे गसाइगाव माने क'क्राझारनि ओमफ्राय बाक्सानि ओमफ्राय बिनि गेजेराव नगावनि बे स्ट'रिखौ नोंथांमोननो खोन्थादों ना जायफोर नायाखै बिथांमोना सिगांनि आगोलनिखौ नायबानो जाबाय ओमफ्राय दायो बे बिनानावा आंखौ बुंहरदोंमोन आरो ना आदा आंखौ हेल्प खालामनो हागोन नामा जों हाबा जानो नागिरदोंमोन खिन्थु जोंनियाव रां गैया मन्दिराव हाबा जानो नागिरदोंमोन होननानै बुंदों आरो ना ओमफ्राय आं बुंबाय मन्दिराव इसेबांथ' रां लानाय नङा जास्ट नोङो थांनानै हाबा खालामहैबानो जाबाय जेनेबा नोङो फुजानि थाखाय ओमफ्राय माला आस्थाम बेफोरबायदि लाना थांदो मंगल सुत्रफोर बायना लाना थांदो जास्ट फुजारिखौ लानानै हाबा जादो खमाव बेयाव 3-4 हाजारसो रां थांगोन बेफोरावनो जागोन आं बिदि सानदोंमोन आरो ना बाट बिथांनि माने हौवा बा जाय गोसथोग्रा माने सेंग्राया बयफ्रेन्डआ बुंबाय जेनेबा 10-12 हाजारसो थांगोन होनना बुंदों आरो ना ओमफ्राय आंनावथ' इसां माने नलेज गैयामोन नालाय बेफोरनि सायावहाय ओमफ्राय आं सानबाय मा 3-4 हाजारजोंनो हाबा जागोन जेनेबा फुजारिनो 1500 हाजारसो 3 हाजारसो होबाय सरि 2 हाजारसो होबाय बाखिखौ जेनेबा माला बायनाय मानाय बेफोरावनो प्रसाद बेफोरनि थाखाय गासै 1000 बा 1500 गारबाय होमबा नों 2 हाजार होयोब्ला होमबा 3.5 हाजारफ्रावनो जानाय आरो ना ओमफ्राय दा 10,000 बा 12,500 हाजारसो थांगोन आं बेखौ मिथियामोन आरो ना नोंथांमोना जुदि हाबा जाफेरबायबा बिदि थाङोब्ला आंथ' मिथिया खोन्थादो कमेन्ट खालामनानै ओमफ्राय दायो आंनाव मदद बिहरदों आरो ना आदा रां फाइनेन्सियेल एसे मदद खालामनो हागोन नामा होननानै ओमफ्राय आंथ' बेफोरनि सायाव रां फाइनेन्सियेल होनबाथाय एसे बारा हाया आं जास्ट मददसो जाय खालामो बेबो आं मदद खालामो खिन्थु रायजो राजानिफ्राय मदद जेनेबा रायजो राजाफ्रा जाय मदद खालामनो हायो बिथांमोना भिडिअखौ पाब्लिस खालामना होबाय बानायबाय नङा होमबा ओमफ्राय दायो आं बुंहरबाय जुदि नोंथांमोना हाबा जाथारनो नागिरदोंब्ला आं 500 रां हरगोन होनना बुंबाय आं 500 हरनो हागोन दे आं जेने थेनेबाबो आं 500 हरगोन होनना बुंबाय आङो ओमफ्राय दायो बिथांमोना हाबा जाहैगोन अखा हादों जाहैदों गुवाहाटियावहाय स' बेनो दायो लामायावबो बिराद गारि फैबाय आं सिङावनो हाबस्रांसै नामा दायो माने बिथांमोना दायो गुवाहाटियाव दं आरो ना ओमफ्राय दायो आं माने 500 थाखा हरगोन होननानै बुंहरबाय आरो ना आं जायखिजाया दायो ओमफ्राय आं दायो क'क्राझारनिफ्राय चिराङावसो दंफैयो मोनसे खामानिनि थाखाय स' गाइस बेबायदि जादों आरो मोनसे बिराद गिदिर घटना जाना दंबावो मोनसे आरो सासे ओरैबायदि आरो ना माने दुखुनांथाव बाथ्रा आं बे बाथ्राखौ खोन्थागोन माने बे मोनसे रियेल स्ट'रि दा जेरै नैबे रियेल स्ट'रि बेबायदिनो दा हाबा जाखांनायनि उनाव आं नोंथांमोनजों पिक्सारखौ शेयार खालामनो हागोन मिथिबायना जे नैबे बिनानावा जे बुंदों जेनेबा आंखौ हाबा खालामाबा आंखौ लांफैयाबा माने दिनैनि दिनाव माने हाबा जाबाबो जायाबाबो बे माने न'आव थांफिनला बियो माने बे सेंग्राजों थांगोन आरो ना ओरैबायदि आरो ना स' अल द बेस्ट नानि आं नोंखौ बुंहरबाय नों जुदि भिडिअ नायदोंब्लाथाय अल द बेस्ट नों मोजाङै माने हाबाया जाना थांथोंसै आरो लोगोसे आं नोंनो 500 रां सोना हरगासिनो दं नानि थेंक इउ स' माच आरो लोगोसे नोंनि लाइफआवहाय साक्सेस जाथों नानि आरो बिदि हुसियार था थगायजानायफोरनिफ्राय जानगाराव था बयबो गासिबो रावबो थगायजानो नाङा स' आं बेखौनो बुंनानै भिडिअखौ दोनथ'लायबाय